दा आङो नानिमोनखौ लोगो मोनदों नै दा बिराद गोजोननाय मोनदों आदामोनखौबो बेवहाय जयै जोङो जालायनो मोननायखाय जोंनि क्रिसमासनि जे लोगोफोर आं दिनै दंफैयो जाहैबाय आदा मेबुनि न'आव दा आदाया आंखौ बर'दिन लास्ट मेच जानो लिंहरनायलाय आं फैनाय जाबाय ओमफ्राय दा लोगोसे नै आदानो ओरैबायदि दरखं हाबग्राव स्टार बहायनाय जादों आरो ओरैबायदि साफा एकदमबारे लोगोफोर आं हाबलांनाय जासिगोन आदा मेबुनि न'आवहाय ओमफ्राय दा बेबायदि गेट दङ आरोना नै आदा मेबुनि न'आ माने सहजै हाबलाबायनो हा आरोना ओमफ्राय दा बेजों लोगोसे नै ओरैजाय दङ ओरैबायदि सिस्टेम मोजां आरोना आदा मेबुनि न'आ नै नायनानै लादो लोगोफोर ओरैबायदि जोबोद गोजोननाय मोनदों ओमफ्राय आदाया आङो मा जाहोदों ओरैबायदि थिंखियानो फुल जाबाय आरो ओमफ्राय दा नै बेबायदिनो ओरैजाय नै ब्रादारबो दङ नै लोगोसे ओमफ्राय ब्रादार माबायदि जानाय जाखो बर'दिन क्रिसमासफोरखौ मोजाङैनो जाबाय आस्सा ओमफ्राय दा ब्रादारनि गामिया बेयावखाने बेखौ लामाबाला मोनबाय आरो आस्सा गोजोननाय थाबाय ब्रादारनिसिम दा बिदिनो नै ओमफ्राय ओरैजाय जोंनि आदायाबो दङ नै ओमफ्राय बेजों लोगोसे आं आदानावबो एसे मिथिनानै लागोन बर'दिननि सोमोन्दै ओमफ्राय दा दिनैहाय आङो आदानि न'आवनो दंफैयो आरो ओमफ्राय दा आदा माब्रै पालन खालामा माब्रै हगार हरलायखो बर'दिनफोरखौ माबायदि बानायलांनाय जाखो इसोरनि अननायाव मोजां थांबाय बर'दिना औ ओमफ्राय पालन खालामनो हाबाय औ ओमफ्राय अमाया खोमा गुवारना खोमा गेसेबमोन आदाने दिसिमोन बाबु आस्सा खोमा गेसेब औ माने खोमा गेसेब आरो जोंनि बर'नि मेन आसाम ट्रेक्टरा खोमा गेसेबमोन आरोना ओमफ्राय दा बेजों लोगोसे आदाया बिराद मोजां सासे धोरोम सिबियारि मानसि ओमफ्राय दा आङो आदानाव दंफैयो जाबाय लोंबाय ओरैबायदि दाउदैनिफ्राय लानानै फुख्रिनि ना ओमफ्राय अमा दिसि आरो दाउ लकेल ओरैबायदि ओमफ्राय बिनि सायाव आरो पापरबाव मैदेर खोमाबाव आरो ओरैबायदि जाबाय आङो थिंखियानो फुल एकदमबारे लोगोसे जोंनि क्रुसनि सिन ओरैबायदि जिसु ख्रिस्ट'आ नैबेबायदि क्रुसाव आलाय जादोंमोन दा बेखौनो गोसोखांनानै आदाया ओरैबायदि समायना बेफोरबायदि जोंनि जिसु ख्रिस्ट' सारिजानाय आलाय जानाय बेबायदि नेरसोनफोरखौ आदानि न'आव नुफैनो हागोन आरो आं जेरावखिया गिदिङा मानो जोंनि बेफोरबायदि माखासे बानायना दोननायखौ आं नुफेराखैमोन दा आङो फैयै बे आदानि न'आवसो आं बेफोरबायदि बुस्थुफोरखौ नुफैनो मोनबाय ओरैबायदि समायना डिजाइनलि बानायनानै दोननाय माने जा खिन्थे आरो माने बुंनो थाङोब्ला एकदम हिमालयान हटेलनि सिस्टेम आरोना डाइनिंआनो फुल ओरैबायदि बा दा जोबोद मोजां मोनफैदों आं आदानाव बर'दिन लास्ट मेच दा गाबोननोसै नामा आदा लाइफां फुनाया ने गाबोन सुनिबार गाबोननो फुनाय जासिगोन औ बिनि नखानाय गोदान बोसोर आस्सा दा जाबाय माबाय दा बिराद गोजोननाय मोनदों ओमफ्राय आंथ' बैयाव थांफिननाय जासिगोन नालाय पिकनिक स्पटनावहाय माखासे लोगोफोरबो दङ दा आदाखौ नागारनानै थांनाय जासिगोन ओमफ्राय आदानि बाजै दङ आङो आदानि बाजैखौबो देखायगोन नोंथांमोननो ओरैबायदि मोजां बाजैमोनाबो ओरैबायदि माने संनाय खावनाय मावनाय दांनाय ओरैबायदि न'खरनि माखासे फेसिलिटि माबायदि बानायनांगौ बेफोरखौ गोरोंजोबसै दा अब्ला नोंथांमोना बाजैखौबो नायलांनो हागोन आरो अब्ला आं देखायनो नाजागासिनो दङ बाजैमोनखौबो ओरै दा नैबेनो आदाने ओंखाम संग्राया ओमफ्राय नै बेवहाय जोंनो बेनो बासायगिरि फोरबु जिसुआ दा बेखौ मोखाङावनो सिथाबहोनानै दोननाय जादों दा बिराद मोजां आरो सोरबाया सानफैनो हागौ बेखौहाय माने ओरैनो केलेन्डार माबा सिथाबहोदों नामा साननो हागौ खिन्थु बियो डाइरेक्टलि फिक्ससो एकदम नै औ दा बेबायदि नै ओमफ्राय बाजैया बेनो ओमफ्राय बाजै माबायदि बर'दिनफ्राखौ माबायदि फालिखो माबायदि मोजाङैनो फालिबाय आस्सा ओमफ्राय दख'ना गोदानफोरा मा बेसेबां दामि बायखो बाजैनोलाय दख'ना गोदानखौथ' लाथ'वाखसै आं आस्सा फिसाफोरनो ओरैनो गांसे होबाय आस्सा जोबोद मोजां आरो बाजैयाबो ओमफ्राय दा संनाय खावनाय बाजैयानो संजोबो नै बेयाव ओंखाम संग्रा आरो बाजैने दा बिराद मोजां मोनदों आं बाजैनो बेयाव जाफैनानै दिनै बर'दिन लोगो मोनफैनानै दा होमब्ला ओमफ्राय आलासिफ्रा बबे जायगानि फैनानै थांखो बाजै आलासिफ्राथ' 26 तारिखनिफ्रायनो फुरा बिराद जादोंमोन आरोना औ
फोरमायनायनि थाखाय आंनि मिनिया बर' इउटुब चेनेलाव बाजै आरो आदामनिसिम रोजा रोजा गोजोननाय थाबाय पालन खालामनो थाखाय आदामोना बमा लाबोनानै बुजायनाय बिराद दाम गोसा गोसानि आरोना बमाया नै बे बेनोब्ला सयथि खाथियाव थानो हालायनाय नङा औ गोजौ बेदग्रा दा नै बेबायदि ओमफ्राय नै बेलाय माथो बिलाय बेबो बेबो बमा बेयो देरसिन ओमफ्राय बेसेबां दाम लायो बेखौ लाया दा बेयो समलाया 1500 मोननैजोंनो 1500 खायो बारे मोननैजोंनो 1500 आरोना इयो गोजौ बेदग्रा माने गाहायाव जेबो आवाज थालाङा आरोना गोजौआवसो दुम नैयो ओमफ्राय नै बेलाय बेबो दा 120 शट जायो 120 ओरैबायदि गोजौआवहाय बेदगोन आरो इयो नै बेबायदि सिस्टेम जाहैगोन आरो गोजौ बेदनानै नै बेबायदि ओमफ्राय बहाय मोनबेसे दङ आदा 120 था ने आच्छा 120 था माथो 5000 खा नामा 5000 नो 5000 आरो नै बेनि दामा मोनसेनो ओरैबायदि दाम गोसा गोसानि बमा बियो ओमफ्राय बेखौहाय गाबोन गावनानै बेदहोनाय जासिगोन आरो रंजानायजों गोसो खुसिजोंहाय गाबोन मोनानि 12टायाव गावनाय जागोन लोगोफोर अब्ला आङो एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन भिडिअखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि मिनिया बर' इउटुब चेनेलखौ नोंथांमोना दिनैसिमावबो जुदि साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै लादो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै ला आंनि बेफोरबायदि माखासे गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांमोननियाव सिगांग्रो नटिफिकेसन सहैनो हानाय बायदि जै बर' हारिनि जे जोंनि ख्रिस्टमास जानाय लोंनाय बोथोरफोरखौ लोगो मोनफैनानै आफा इसोरखौबो हामबायदों आरो नैथियाव बौनि गासैखौबो आङो हामबायदों ओमफ्राय दा नानिमोनखौ लोगो मोननानै आङो जोबोद गोजोननाय मोनदों ओमफ्राय दा नानिमोना बबेनि आं मा गामिनिफ्राय फैदों आदानाव आलासि जाफैदों आं बेखौ मिथिनानै लागोन ओमफ्राय दा नानिमोना मा गामिनिफ्राय फैदों एसे मिथिहोनो हागोन जोङो कुसुगाव बर'नगरनिफ्राय फैदों आच्छा ओमफ्राय नानियालाय आङो सराइबिलनिफ्राय फैदों ओमफ्राय बाजैयाथ' बेवनिनोखा ओमफ्राय नानिमोना बेव फैनानै बे जोंनि माखासे जायगाफोरखौहाय माबायदि नोंसिनि गोसोजों मेगनजों नुफैनानै माबायदि मोनदों जोबोर मोजां मोनदों नोंसिनिजों साबसिनदांब्लाबो जायगाया एखे ना ओमफ्राय आंथ' नानिमोननिखौथ' नुहैखाबाय होनदों आं दाख्लै थांखानायखा नानिमोननिखौ ओमफ्राय नानिया माबायदि मोनदों जेनेबा बेयाव फैनानै मोजां मोनदों ना आच्छा ओमफ्राय नानिया दा बेसेबां क्लास फरायदों आङो क्लास 10 ओमफ्राय नानियाबोथ' क्लास 10 खाना आच्छा ओमफ्राय नानिमोननि न'आवहाय सोर साबैसे फेमिलिफोर दं जोंहा साब्रै दं साब्रैनो नोंनो देरसिन नामा आंनि बिदा दंबावो सासे बिदा देरसिन ओमफ्राय मामि बाबाबो दंजोबो दा बाबा गैला बाबा गैला ना फंबाय सासे दं आच्छा होमबालाय आंनि बायदिसो एखे आंनाबो बाबा गैला फंबाय सासेल'खा आंनाबो जों नायल' जाल' सानैल'खा बिदा फंबाय ओमफ्राय नानिया मा नाम होनदोंमोनलाय आंना मनालिसा बसुमतारी ओमफ्राय नानिनालाय आंना जुलिखा मुसाहारि होमबाथ' टाइटेला आंनिजोंसो मिलायदों जोंनाबो मुसाहारि नालाय मोसा बेदर जाग्रा ओमफ्राय दा नोंसिनि हरैजाय बर'दिनफ्रा माबायदि जाखो नानि मोजां जादोंनो आच्छा आंथ' नुयासै नों दाख्लैनिफ्रायनो बर'दिन नामा फैदों आङो आच्छा सप्तासे जाबाय दे होमबा माब्लाबा आङो थाङोबा नानिमोननिजोंबो थांगोन ओमफ्राय एसे भिडिअ बानायलाबायनोसै नानिमोननि माखासे गामिफ्राखौ आं एसे मोजां नुहुरदों गोसोजोंसो नुहुरदों खिन्थु मेगनजों नुहैथ'वाखै ओमफ्राय दाख्लै आं माखासे खाथियाव थांनायखाय एसे मोजां मोनहैदों आरो थानो ओमफ्राय बाजैयालाय माबायदि सोलिनानै दं बाजै जोंहा मोजाङै सोलिनानै दङ आच्छा दे बाजैयाथ' बेवनिखा नालाय गोबां खोथा मिथिहोनायनि थाखाय नानिमोननिसिम आंनि मिनिया बर' इउटुब चेनेलनिफ्राय रोजा रोजा गोजोननाय थाबाय फोरमायनायनि थाखाय बर'दिननि नामनि जानाय लोंनाय जानायनि थाखाय आङो जोबोद रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय नानिमोननिसिम थेंक इउ नानि जाबाय दा जाम्बिलै मानसिफ्रानो